खुलुमबाय सोनाफोरावनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सिफायमाय जिउखौ अननाय महर लास्टाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबस्राय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं ओरैबायदि गरम दसेनो हुलुस हुलुस अखा हाखांबाय दसेनो जा गरम जाबाय आरोना बेनि गेजेरजोंबो हाबाफारियाथ' हाबाफारिखा सोनाफोर ओमफ्राय जोङो बिमा फिसा सानैजों रेडि जाबाय आरोना आथिङाव एसे थाव नालेंखर फोनना होदों नालाय बेखौनो फुगारगासिनो दङ ओइ बे आसि खारायाव थाव फोनदोंबाथाय महा दिगदारसै आरोना फुगारबाय थागोन हब्राबाय थागोन बेखौनो बेयाव मानो फोननांगौ बेयाव मानो फोननांगौ होननानै आंनि फिसायाबो अयथासार आरोना जोंनि थेनाय आंबो ट्रिप सोनानै लाबाय ड्रेसफोरखौबा बांसिनबाबो बेबायदि गरमबाथाय बिराद ओंखारनो बायो नाथाय एकदम बायद्य आरोना थ' अबेबा थांबाथ' गरम बोथोर ना दै थै गाङो नालाय दै थै सोना लानोसै रेडिनो फुंनि आदारा मोनजोब्बाय आंना बेनिफ्राय दहायनो थांलागामोन गेजेरावनो अखा जुब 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 हानानै होबाय नालाय बन्द' जाथ'बाय दा थिं थिं दुंलायबाय अब्ला उफाय गैया थांनोसै बेनोसै ओंख्रियाबो आंना सुनाफोरनै आलु बाथोन ओमफ्राय दाउदै आरोना फिसालाया फाजासो जागोननो दाउदैखौ ओंखायनो आंहा बेल' आरोना ओमफ्राय मोनखाबाय दालि मोनबाय बर' दालिया खोबनानै दंलाबायो जायखारलांगोनसै ओमफ्राय दा जाफैनोसै आरोना माने बांद्राय उखैथ'वाखैबो ओंखारबाय ओंखारनाया सानै मानसिया ओमफ्राय रिक्साबो मोनदोंमोन न' गुदियावनो खिन्थु ससे थाबायलांसै होननानै फैबाय आरोना ओइसिम बोराय मानसिया मा लंपेन्टआ बिमा फिसा एखे ना मा सेम सेम ब्लेक ब्लेक प्लाज' ब्लेक ब्लेक फिसाजोनबो बिहरदों आङो हा नायनो एलायथो सेम सेम ब्लेक ब्लेक नायदो दहाय अखा हानाया दैस्लुं थाबाय ओमफ्राय दा दुंखावलायबाय हाय रे हाय थ' जानाय नंला जाय जायगायाव गाखोहैनाय बिदि रिक्साया बेसिबां आवगायनो हानाय नंला लामायाव मोननायखौनो फिसौ गाखोलाबायनांसिगोन रिक्साफ्रालाय एभेलेबेल ओइथिंबो फैगासिनो ओरै उनथिंबो बेबाबो होननाय खोनादों दे मा रिक्सा गाखोनोसै सुनो हानाय नंला थाबायनो आंथ' हागौमोन नै मानसिया फैदो बाय बाय नङाहायसो थांगासिनो माने गोथाव गोथाव नुस्लाब माने बेखौसो गग' होलायबाय दोनहरदो बेहाय लोंजोबनानै गिलासखौ दोनहरदो जाबाय दे जेबो नंला फैदो 20 थाखासो आगायबायानो सानबाय था माने 20 रुपिस लोंबायानो नोङो नायनो आङो बला बवा बेखौनो 40 थाखा आंबो ना जि फाग्लि हलसेल दखानसिम लानानै फैबाय जा बायदि गेलेग्रा गोजा आरो जे मा मा बियो बेजोंनो खुनुरुखुम बारग'बाय थ' आं दा खेवनानै होगोन माजों खेवजायो बेयावनो गेलेयो नामा थ' मेन बाजाराव मोनबाय मानसिफ्रा माने नै टारगेटआ सफैबाय आरोना थें थें बेनोल'खामोन लाबायबो फैबायबो जाबायबो ना गोरानल' थें थें लानानै फैबाय होनलायनाया रेल गेटआव एसे नुनानै ओरैनो बिमा फिसा मोनफा मोनफा लानानै फैबाय जों गानथाब आरोना भिडिअ अन गैलाया बिराद गरम सान्दुङा ओरै फै मारै फैदो गारि फैयो भगबान डाइरेक्ट न'आव थांसै होननाया नायदो माबा डक्टर नांगौ होनानै लामा लामा रोनावबाय थाबाय दा बेयावसो नुदोंमोन दाख्लै आङो एसे एसि जाथावथाव नायस्रा लांसैथ' भगबान बेखौनो रोनावगासिनो दंमोन बै आवगायनिफ्रायनो डक्टर नांगौनो बोबाव नुयो बोबाव मायो बे मा साइन दा बेरायनानै बिदि जाबाय बियो ओरै फैलाय मोनबायबो लाथारबायबो लाला आरो जेबो लानांगौ गैला लानांगौ दंबाबो लाथ'दो हाबबाय नालाय हाबबाय बिगै फिसानोबो बायनानै दोनखानोसैथ' हाब गाथ' बेखौ गारलानै र' हाबबाय नालाय एसे गिदिंस्रायाबा बेखौबो मोजां मोनबावासो आदा फसायथाव कुर्ता गैयाहाय हाबाब गाबनो नामिनिनो बिमायाबो नै बिदि गोलाव जा लुबैगासिनो दंमोन नालाय बोरैबा मोनफ्रांनानै गोलाव मोननानै गाननो नायबाय ओमफ्राय बेनिफ्राय आखायानो माबा गेजेराव गुफुर गोनांलाय आरोना बोरैबा नुबाय ओमफ्राय नैबेयावथ' माबा जिस्रोलायबावनायसो बे गेजेरनि माबाया गुफुरा ड्रेसालाय सिबाय नै बांद्राय गाज्रि नङामोन एकदमबारे महारानि बायदि नुथारबायमोन आरोना जारलासो गोलाव आरोखि बुस्थुआ गोलाव लुगैबाय थादोंमोन आं लेगिन्स गुफुरजों गाननो आरो मोनबा गोलावसो नांबावगौमोन
नैबेनोमोन आरोना बुस्थुखौलाय बिदि स्र' नुदोंमोन ओमफ्राय नैबे आखायानो एसे बोरैबाद्रायहाय बांद्राय गुफुर गुलाखौ थानाङामोन बे आखाया बिदि थानाङामोन मिडियाम साइज जानांगौ नांलां लांलां सफैबाय ओमफ्राय मानसिफ्रा आरोना ओमफ्राय सफैनानै रेल गेटआव लाबोनाया एकदम सोबायानो आरोना ग्रोब ग्राब बोरैबा थोलो थाला ओमफ्राय गाननाय लोगो लोगो फिसालाया मोजां नुदों होननायखाय आङो सोलायला आरोना ओमफ्राय मा होनो एसे देरसिनबा साबसिन जागौ बायदि मोनदों आङो उदैफोरा आंनाबो लर ना बारा जोरनाय नङा बुस्थुआ दा खम नालाय एसे गानसाब जागोन बिराद लेबु लेबा माबा आरोना लेबु लेबा ग्लेब थारसिया मोजांथार गाहायाव गुफुर कुर्ता गानबा मोजां नुगोन दा माबा सरि गाहायाव गुफुर लंपेन्ट गानबा मोजां नुगोन बायदि मोनदां बे उदै बुंनायनो एसे दिगदार जाबाय आंना बिदि सुथि कापुरनि स्लेब होनबाथाय उदैया बोरैबा फेलन ओंखारो आरोना ओमफ्राय सनाफोर ओरैबादि बिसिबां आखाइबाथाय आंनि थाखाय बेस्ट आरोना सबसे फार्स्टआवनो आखाइखौ नायबाय आङो ओमफ्राय आखाइखौ बिदि नुनाय लोगो लोगो लाबायबो ओमफ्राय गरमाव बिदि कालारखौ लायाबाबो जागौमोन गोसोमद्राय नङा गोसोमनि बिजानाव थोसोम आरोना एसे निलाहां माहां गोसोमहां माहां आखाइखौ बिराद मोजां मोनो आरोना बिदिबाथाय आङो आंना बांसिन गस्लाफोरनि आखाइफ्रा बिदि गोजा आरो बायबाथाय आं बिदिखौनो मोजां मोनो नालाय इसिबां आखाइखौ बाबा बिसिबां खेलाकुटिसिम आखाइखौ बिराद मोजां मोनो आं बेनिफ्राय लावसिनबा बोरैबा जायोना ओमफ्राय आरो बेनिफ्राय खान्दासिनबाबो एसे बायो ओमफ्राय गैयाबाथाय गैयानो ओरैहाय बिगिबाबो जायो आरोना ओमफ्राय बिदिखौ मोजां मोनो दावराव जालायबाय बिजि थुबाय आदाखौ थुबाय बिजि आयु बिखायावनो थुबाय हार्ट सार्जारि खानाय सिनजाना सिनजाया मा खेमसिया खानाय सिनजाया खेमसिया सिनना हो आदाखौ फिसालाया माने लोगोनाव थाहैखादोंमोन नालाय आं लोगोनाव थाथ' होनखादोंमोन थांलाय फैलायखाय बिसोर सानैजों ओमफ्राय फैनानै ओंखाम जागुलायबायमोन आरो हा खानाय सिनजादो नाङा सायो नै ओमफ्राय जोलैनि जादा थेबगोन नायनो थेबनाया थेबोबो गरम ना खानायफोरा थेबखा होनांगौ जायो सोलाय नायनो मा गानदो दे गुदुं गैया गुदुं दं दे गानजायो गैया गुदुं दङ बार हाबोना दे गानलाय नोङो नाहरदो आंखौ ओरै नाहरदो ओरै वाह डक्टर सिना ब्रह्म दा गोदान बाबा नोङो जेबो दाम होनाय नङा आयै बेखौ सोर जागोन ओमफ्राय बेखौ सोर जागोन बिमाया जानांगोन सिं साबा बेखौ बख'नानैथ' जायो मुलिखौ बेखौ बख'नानैथ' जायो सोर जागोन नैबेलाय मा माथो सिबिलाय मा गेलेग्रा थायो भगबान खर्दा गोदानखौ एसे आख्लायनोसै ओमफ्राय फिसाजोना नैबेखौ लाबोबाय आङो ओरैनो जेबो लाबोआखै ओमफ्राय आरो नैबेनिबो नायदोंमोन आङो रेल गेटआवनो ओमफ्राय दा लांबाबो माखौबा फसायो माखौबा फसाया गाव थांनानै बाजार गिदिराव थांदोंब्रा बाबा बाजार गिदिराव थांबाय एफाजोंनो रेल गेटआवबो हाबबाय बोरो फाथिया नैखौ लानानै फैबाय खानजं आरोना 29नि मोनथाम मोननायखौ लानानै फैदां ओरैनो बायबा माथो 20 थाखा गाहाम होनो गाफुग्रा मोननै लानानै फैदां दाम खमनि गेलेदो दे गेलेदो आदाजों गेलेयाबा सोरजोंथो गेलेनो नोंलाय वा आं एसे फिसाजों प्रेसारफोर नायजानोसै आङो हार्ट बिटफोरखौ नों डक्टर जागोन देनां देरबा हा डक्टर जागोन नोङो वा बिदि जायो हे बबा जालाय मा एफा गोसा थुवा हामबाय आं हामबाय समायना गथ'फोर नालाय डाक्टार जागोन जोंहा ना मा मुलिया गोथावथार
ini mana माबा बे लाग्रा खेमसियार दोनग्रासो इयो बेबु लाग्रानो बिदान जादा बेबु आरो दोनग्रा नो जारलासोहाय आइदै ओमफ्राय ओरै आंना सबसे इम्पर्टेन्ट आसलि मालखौ एसे नायाखैनो दाबो आङो फवासे सनाफोरा आयौ मासि दाम 180 थाखा स आरोना बिसोरबो बायस'नानै लाबोनाय आरो जिरायनायनि एसे लाब जायाबालाय माथो जालायखो 180 थाखा इसिबां लानो होननानै इसिबांल' जुहोबाय उनाव आरो लादो इसिबां होननानै सासे मानसियाबो बुंहरनाय लोगो लोगो लाबाय आङो जि गोथाव मोदोमदों मल मल मलनो एखेसो माबा हाग्रानि नानो माबा अन्थाइ ना हासुं मुथ्रा ना बिदिसो नुदों आरोना आङो ओमफ्राय हासुं मुथ्रा नायाबोथ' गोथाव जाखायो फोरानबाथाय गोदो फोराननानै जानाय मिन्थिखायो आङो गोखा जायाबानो जायो आंना मोदोमबानो जायो आरोना जिखियानो जादों आंना दिनैनि दिना बिदिनो थांबाय एसे लुस्र'हैनोसै ओमफ्राय गरमथारना बोथोरा बिरादनो एकदम खस्थ' मोनबाय आरोना उन्दैखौ लानानै बेखौ दादां बेखौ दादां बेखौ माहां बिराद बायो आं बिमाबो खस्थ' मोनो फिसाबो खस्थ' मोनो बेनिफ्रायहाय बे ना गोराना आङो दाबसेयावसो सहैगोन आरोना आंहा जानो आन्था एसे दंबावखायो ओमफ्राय सहैगोन आरो बियो जेने थेने ओमफ्राय दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच